नोंथांमोना दा बिराद भाइरेल खालामदों, बिराद शेयार खालामदों। दा ससियेल मिडियाआव नायोबा बिनिल' भिडिअ, बिनिल' भिडिअ, बिनिल' माने ओरैबायदि शेयार जागासिनो आरो। खिन्थु नोंथांमोननो आं क्लियारिफिकेसनखौ होनो सानदों आरो। दायो आंजों फान्थावस्रिया बिथाङा गैया, माने बेलेग बेलेग थायो, गोजान गोजानाव। दायो बिथाङा न'आव दं आरो। ओमफ्राय मानो होनोबा बे भिडिअनि बागै बेखौ रायज्लायग्रोनोसै। भिडिअआ जाहैदों होनोबा फान्थावस्रिया माने गुवाहाटियाव मबाइल लायनो थांदों आरो। मबाइल ओमफ्राय माने मबाइल लायनायाव सानसेनो थांना सानसेनो फैफिनदों आरो बिसोरो। माने जोंहा न'निफ्राय हर थाबोनो एलाउड होखायाखै, नङाबा सासे लोगो हिनजावनियाव बियो रुमाव हर थाबोनो नागिरदोंमोन आरो। ओमफ्राय जोंहा हर थाबोनो होआखै आरो न'निफ्राय मामा बाबायाबो। ओमफ्राय दायो गुवाहाटियाव लायबाय बिसोरो, लायनानै बिदिनो एसे लेटै थांदों आरो न'निफ्राय, उदालगुरिनिफ्राय माने। ओमफ्राय लायनानै मबाइलखौ लाबाय माबाय बिदिनो एसे गोबाव जाबाय। ओमफ्राय फैयै फैयै हरजों हर फैफिनदोंना बिसोरो। हरजों हर फैफिननानै माने थांनायानो 2था 3थासोआव थांखादों आरो बिसोरो उदालगुरिनिफ्राय। ओमफ्राय बायगौ मागौ एसे लेट जाबाय। ओमफ्राय फैयै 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 ओमफ्राय 2:30 3थासो जाहां जाहां जाखाबाय, सोरांसि सोरांसि जाखाबाय आरो। माने सोरांनायाखौनो हमखादो आरो माने। ओमफ्राय बेयाव माने जों गामि खाथियावनो आरो मोनसे माबा दङ, लामा दं आरो बेयाव मेन रड, माने थांलाय फैलाय बयबो नुखायो आरो। माने लामा माने आन्दो आनला इफोरबायदि नङा आरो, माने खुला खानो लामाया। बेयाव लाखिबायनो। ओमफ्राय लाखिनायाव माने बै मबाइल कभारखौ सोनानै लाबोआखै जाहैदों। मबाइल कभारखौ न'आव मोनसिगोन नालाय, ओमफ्राय मबाइल कभारखौ सोनो हायाखै होननानै सोबाय थानो कसिस खालामबाय थादों आरो नाफाथिया फान्थावस्रिया। ओमफ्राय बेयाव सोनो हायाखै, नों सोना होलाय होननानै बियो जाय गावजों थांफादों बेखौ सोनो होबायनो। ओमफ्राय सोनो होनानै बेबो लाखिनानै सोबाय आरो। ओमफ्राय सोनायावनो बे सोबाबो हाया सोबाबो हाया, ओमफ्राय गोरा जायो। ओमफ्राय बे मबाइल कभारखौ सोनायाव मबाइल आइफन आरो, आइफन लायदों बियो। ओमफ्राय बेखौ सोनायाव माने एसे गोबाव जानायावनो बियो ओमफ्राय हासुनो ओंखारदों जाहैदों, बाहेरायाव थांनो हासुनो ओंखारनायाव। ओमफ्राय बियो गारिखौ लाखिनानै हासुबाय जाहैदों। ओमफ्राय हासुनायावनो ओमफ्राय गारि हाबफिननायाव मानसिफ्रा फैबाय आरो। बिसिनिया बांद्राय मानसि नङा, आं रायजोबो बुङा, बेयाव 2 3 मानसिल'मोननो। ओमफ्राय दा आंनो खोन्थाजोबदों आरो बिसोरो फुल खोथाखौ, रायजोबो नङामोननो बिसोरो। ओमफ्राय माने 2 3 मानसिल' आरो, बेयाव रायजोखौबो बुंनो थाङा आङो। ओमफ्राय बिसोरो बुंबायनो, ओमफ्राय इदि ओमफ्राय माने डाइरेक्ट बिसोरो रागा जोंनानै गाज्रि गाज्रि वार्ड्स बाहायखादों आरो, माने गाज्रि गाज्रि भाषा बाहायग्रोखादों आरो। माने बिसिनाव मानि थाखाय लाखिदों मादों बेफोरखौ मोजाङै फुल सोंजोबाखै आरो, बबेनिफ्राय फैदों मादों बेखौ सोङालासिनो बिसोरखौ डाइरेक्ट आखाइ होदों आरो। ओमफ्राय आखाइ होदोंनो। ओमफ्राय दाना जोंना फान्थावस्रिया पेरियड जादों, माने जाय हिनजावफोरनाव जायो बे जादों आरो, न'निफ्रायनो जानानै थांखानाय। ओमफ्राय बियो माने बे स्टेफ्रिखौ लांफाखादों आरो बियो। सरि गाज्रि मोननाङा लोगोफोर, आं बुंबाय, बुंनांगौ बायद'था जाबाय आङो। ओमफ्राय माने बेखौ लांफाखादों न'निफ्रायनो। ओमफ्राय नोङो एसां गोलाव लामायावथ' बे इदि मोनसेजों थाबाय थानो हाया नालाय। ओमफ्राय बियो लांनानै माने अबेबा लेट्रिनफोरथ' मेरलादि थाखायोना, लेट्रिन टयलेट माबाफोराव माने बेखौ स्टेफ्रिखौ चेन्ज खालामनानै प्लास्टिकआव लाबोदोंनो। माने बे बुस्थुखौ जानला मानला गारजाया होननानै गिनाय दं आरो, जानला मानलाबो गारजाखाया बे बुस्थुआ होननानै प्लास्टिकआवनो सोनानै बेरायनानै थननानै माने प्लास्टिकआवनो सोनानै लाबोफादों आरो। लाबोनानै माने न'आव गारगोन जादों आरो। ओमफ्राय बेखौनो बिसोरो माने बेफोरबायदि ओरै बे खेवनानै नायदोंनो जादों आरो। माने प्लास्टिकखौ खेवनानै बिसोरो बेफोरबायदि माने गाज्रि गाज्रि भाषा बाहायदों आरो। ओमफ्राय बिसिनि बेग सेग बेफोरखौ सेस चेकिं खालामदों। ओमफ्राय बेगनिफ्राय फैसा 10,000 गोमादों। गावसोरथ' लादों होननानै बुङाखै, जुदि लायाखैबा फैसायाबो गोमादों आरो। फैसा गोमानायखौ आं जेबो बुंनो थांला, 10,000आनो जा 20,000आनो जा फैसाया 10,000 गोमादों आरो। ओमफ्राय दा बुंदों बिसोरो माने जाय जोंजों जाय नाफाथिजों थांफाग्रा बेखौनो माने लादों लादों होनना बुंदों। हारे बेलाय मानो लानो, लानोबाथ' बेयाव सिगाङावबो लानो हायो, मानो लानो? बिसोरो बेबायदि फासायदों, बेबायदि नङा आरो खोथाया। बे लाग्रा मानसि नङा आरो, लायाखैबो बियो। ओमफ्राय दा फैसानि खोथाखौ आं बारा बुंला, फैसाया गोमाबाय जिहेथु मोनफिनखालाबो आरो फैसानि बांसिन माबा जायाखै। ओमफ्राय बुंनो सानो होनोबा बेयाव जेबो गाज्रि रिजनखौनो नुवाखै, बिसोरखौ गाज्रि रिजनखौनो नुवाखैनो, जेबो गाज्रि रिजनानो गैया बिसोरनाव। ओमफ्राय बिसोरो माबोरै डाइरेक्ट भिडिअ भाइरेल खालामनो हाखो, भिडिअखौ बोरै शेयार खालामनो हाखो? आदसा बिसोरो बुंनो सानदों माने बिसोरो बुंदों माने बेफोरबायदिया बारा जाबाय बर' समाजाव मायाव बेफोरबायदि होननानै माने होबथानो नागिरदों। आदसा थिगानो दे होबथा, खिन्थु नोङो मोजाङै सोंग्रो, मोजाङै माबा मोनसे खालामग्रो, माने मोजाङै सोंग्रो मानि थाखाय माबोरै फैनाय बेफोरखौ मोजाङै सोंग्रो। माने जाहाथा आखाइ होबानो जागोन बेथ' नङाना, बेखौथ' आयेना गनायाना, बेखौ नों सोंग्रोदो। आरो बुनायनि राइट्सखौ आं मोजां मोनाखै। बुनायनि जेबो राइट्स गैयामोन, मानो बुनो मोननांगौ सासे हिनजाव मानसिखौ? जिहेतु बेखौ गाज्रि रिजनाव नुफ्रांबायबाबो बेखौ बुनायनि मोन्थाय गैयामोन। बुदों, खानाय हमदों आरो गाज्रि रिजनबो नुवाखै, जेबो गाज्रि रिजननि प्रुफबो होनो हाया, गाज्रि रिजनबो नुवाखैमोन आरो। ओमफ्राय माने बिसोरो बेफोरबायदि आं बिसोरो इसां हमथानो गोसो, इसां समाजनि खामानि मावनो बेफोरखौ होबथानो लुगैदोंबा बेफोरखौ नायनो हायाखै, नायनो हायाखैथ' जोंबो हाखाया बेफोरबायदिखौ। माने बेफोरनि फारसे इसां साननाय दङबा बिसोरो हमनानै लाखिनानै मोजां सोंनानै बुंनांगौमोन, बा मोनसे एबसुनियानो जा एनडिपिनियानो जा माबा मोनसे पार्टियाव खबर हरनानै बुंनांगौमोन, बा गामिनि रायजोफोरनावनो खबर हरना बुंनांगौमोन, बिसोर मोनसे एक्सन लागौमोन। बिसोरनो आखाइ होग्रोनाया रं जादों आरो बिनि सायाव जेबो रिजन गैया, गाज्रि रिजन गैया बिनि सायाव। आरो जेबो गिदिर खोथायानो नङामोन, बिसोरथ' जेबो बुङाखैनो, ओरैनो जास्ट फार्स्टआव सोंफैग्रोनायाव सानदों नै जेबो नङा बिदिनो सोंफैदोंदां, बयबाबो गाव गावनि गामियाव गारि लाखिफैबाथ' बयबाबो सोंखागोन होननानै माने बिसोरो माबादोंनो आरो, जेबो सानाखै। गारि सालायहां जानायावनो बोख्लायखाबायनो। आरो जाय सालायदों ना पार्टिजों थांफादों बेखौबो गनजों उनजों खर'आव फैनानै बुदों आरो। खिन्थु बिदिया बिराद गाज्रि जादों दै, सोंग्रोनांगौ, सोंनानै नों माने मा होनो मानसिखौ बुनाङामोन आरो भिडिअ बानायनानै बेबायदि भाइरेल खालामनाङामोन। नोंसोरो जुदि इसां समाजनि माबा मोनसे जायो फोसाबग्रा बा भिडिअखौ नोंसोर भाइरेल खालामामोन, जे माने जेबो रिजन गैयालासिनो नोंसोरो भाइरेल खालामामोन आरो भिडिअखौ। दा नोंसोरो भाइरेल खालामनाया बिराद, बिसोरथ' खोन्थाबाय डाइरेक्ट गुवाहाटिनिफ्राय फैदों, मबाइल लायदोंमोन आरो जोंहा न'आवबो मिन्थिखानाय मबाइल लायदोंमोन जिहेतु। ओमफ्राय नोंसोरो माने बिसोरो हासुनो ओंखारबाय नालाय गारिखौ लाखिनानैबाबो हासुखागोन, बेयावथ' नोंसोर बेबायदि माबा मोनसे खालामनाङा ना। आरो बिसोर गाज्रि खामानि मावनोबा इसां थांलाय फैलाय मेन रड लामायाव खालामगोन नामा बिसोरो? मानसिफोरनि गेजेराव मेन दिमाग गैया नामा बिसोरा? जेनेबा आं दायो बेफोरखौबो बुंनो थांला आरो, खिन्थु बे भिडिअआ नंखाय, एसां गिदिर जानांगौ खोथायानो गैया, सिम्पोल खोथा। दायो बुगोरनाया बिराद रं जादों, बुगोरनो मोनामोन, उइदाउट जेबो रिजन गैयामोन। नोंसिना बुगोरनाया बिराद रं जादों आरो आं मोजां मोना। माने सासे सिख्लानि लाइफजों गेलेनाया नोंसोर हौवा मानसिफोरा बुजिया जानो हागौ, जों हिनजावफोरा बुजियो। न'खरनि पारमिसनखौनो मोनाखै, जेनेबा जों मिथिस्लाबै मानो लोगो लोगो भाइरेल खालामनांगौ? मोनसे माबा जागोन, मिटिं जागोन, सोरबा माबा मोनसे माबायावनो हरगोन, एबसुनियानो जा जियानो जा, बिसोरो माबा मोनसे डिसिसन लागोन। बिसोरो जुदि जों माने अख्रा खालामोबा जोंनि गोरोन्थि मोनबा नोंसोर हगारनो हाबायमोन मा? बुबायानो खानायाव बोनानै ओरै भिडिअ खालामनानै हगारनो मोननायखाय गोजोन मोनबाय नोंसोरो, जेबो रिजन गैयालासिनो। नोंसिना बिराद रं जादों दै, खिन्थु बिराद रं जादों। आरो हिनजाव मानसिखौ हाजार फुल नुबाबो नोंसोरो बुनायनि राइट गैयामोन। नोंस्रा मानो थाखाय बुनो नांगौ? सोरबा हिनजाव मानसिया बुफैमोन, बेयाव जों जेबो एक्सन लायामोन, जेबो बुङामोन जोङो। हौवा मानसि जानानै मानो बुनांगौ नोंसोरो? हौवा मानसि जानानै सासे सिख्लाखौ बुनायनि नोंस्रा पावार गैया, सासे हिनजावखौ बुनायनि नोंस्रा राइट्स गैया आरो। ओमफ्राय आंथ' दायो नुवाखै, नोंसोरथ' बुंखागोन नुवा गारा ओरैनो बखिदों होननानै, खिन्थु बेबायदि नङा। फान्थावस्रियाबो बेनि क्लियारिफिकेसन भिडिअखौ होगोन बियो, खिन्थु आं दायो थानो हाथारिनि होग्रोनाय जाबाय आरो। मानो होनोबा ओरैबायदि बयनिबो मबाइलाव इउटुबार फान्थावस्रिया भाइरेल जाबाय, मा जाबाय, सोरबा बोरायजों माजों, आरे भाइरेल जानायनि रिजन थागोन ना बेयावथ', माने बयबो गोसो बायदि हगारदों जे हगारखागोन, जेनेबा बेखौथ' जेबो बुंला आं, जाय हगारग्रा बेफोरखौथ' जेबो बुंला आङो। खिन्थु जाय बुग्रा जाय माबाग्रा बेयाव एसेबो मेलेम साननो गोरों मानसियानो गैयामोन नामा? भिडिअ लानायखौ हमथानो रावबो गैयामोन नामा? भिडिअ लानायखौ बुजिनो एसेबाबो हे द्र मोनसे गाज्रि रिजन नुवाखै मायाखै होननानै बिसोरो पेरड जानाय माबाखौबो प्लास्टिकखौबो खेवनानै गारलालाबायदों आरो। मा राइट्स दं बिस्रा बेफोरखौ गारनो? बेफोरखौ गारनो माने मा चेकिं खालामनो मा दङ? मोनसे गाज्रि रिजन नुबानो देन बिसोरो चेकिंबो खालाम, बेफोरखौ माबा जेबो गाज्रि रिजनखौनो नुवाखै बिसोरखौ, माबाफोर जेबो गाज्रि रिजनानो गैखाया। बेखौ माबाबाय आरो। फान्थावस्रिनि भिडिअ बुनायाव नुखाबाय बिसिनियाबो माबायदि रं जादों। सासे सिख्लानि पेरियड जानायखौ बेखौ लानानै माने डाउट खालामदों, डाउटथ' खालामनाङामोन, पेरियड जानायखौ मानो बोखानानै बेफोरबायदि खालामनांगौ? होमबा बिसोरो ओरै भिडिअ खालामनानै बारासो खालामदों, बेबायदि नङा। स' नोंथांमोनाबो बेफोरबायदि जानला मानला खालामलाबायनाङा आरो। आं बे मोनसे खोथाखौ बुंनो सानो, आं बेखौ बिराद मोजां मोना, आं रागा जोंनो ओंखारदों। बेलेग गुबुन गुबुन जायगायाव बेफोरबायदि घटना जायोबा आरो नोंथांमोना सोंग्रो, जेनेबा मा जादों जाया, माने मा जादों जाया बेफोरखौ सोंग्रो, बबेनिफ्राय फैनाय मानाय, गाज्रि उइदाउट गाज्रि रिजन नुवाबा दै, गाज्रि रिजन नुयोबा माबानांगौ बेखौ बुङाखै आङो, गाज्रि रिजन नुवालासिनो बेफोरबायदि जायोबा आरो नोंथांमोना बेफोरबायदि जाय जाय बुग्रा जाय जाय हमग्रा बेफोरो माने बेफोरबायदि खालामनाङा, मोजाङै सोंग्रो, मोजाङै माबाग्रो। आरो नांगौ बेलेगनि आखायाव जाय बेफोरनि बिबानगिरि बेफोर सामलायग्रा बेफोरनि माबायाव हर, एबसुआनो जा एनडिपिआनो जा बेफोरनि माबायाव हर, जाय बेफोरनि माबा मोनसे खालामो एक्सन लायो। बेफोरनि सायाव नोंथांमोना बुगोरनाङा आरो बेबायदि नङा। जिहेतु आं बिदिबो बुंद्रायाखै, माने जाय गाज्रि बेखौ माने बुनाङा बेबो बुङाखै आं। जाय गाज्रि बेफोरनि सायाव नोंथांमोना जुदि मेगनजों मेगन डाइरेक्ट नुयोबा, रिजोनखौ नुयोबा नोंसोरो बुग्रो, बेफोर नोंसिनि गोसो आरो मा खालामो बेफोरबायदि। जाय जुदि रिजोन गाज्रि रिजोनखौनो नुवालासिनो नोंसोरो जेबो सोङालासिनो डाइरेक्ट बुग्रोबा सोर मा जागोन दे, जेनेबा बुग्रोआलासिनो बेथ' जानाय नङा ना आयेना, बेथ' नङा। मानसिया माने सोब समाय बेबायदिल' थायो बेबायदि नङा, सोब समाय माने मोनसेल' माबायाव थाबाय थायो। मालाबा बहाबा थाङोबा लाखिफ्रांनांगौबो जायो, मालाबा हासुनोबो ओंखारो खिनोबो ओंखारो लाखिफ्रांनांगौ जायो, बा गारि थाबाल' माने लाखिनाङा बेफोरबायदि नङा आरो, लाखिफ्रांनांगौबो जायो। मोनसे बहाबा बिफदाव थाङोबा बेखौ बुजियो मोजाङै सों, सोरनिबा गामियाव जाबाय बायोबा बेबायदि नङा जे डाइरेक्ट बुनांगौ। गारि लाखिबानो सेंग्रा सिख्ला हौवा हिनजाव थादोंबानो बुनांगौ डाइरेक्ट। अनलि रिजोनखौ सोंग्रोनांगौ नोङो, रिजोनखौ सोंग्रोनांगौ मा जामारनाय मा जामारा, बिनि उनावसो नोंसोरो एक्सन लानांगौ मोजां दिमागजों, अब्लासो जोङो सल्भ खालामनो हायो, गाज्रियानो जा मोजाङानो जा। दायो आं बारा बुंनो थांला। नोंथांमोना आं दा थानो हाथारिनि बुंनाय जाबाय आरो, आंनो इसोरो खोन्थाहरजोब्बाय सोब खोथाखौनो। दा सानबायनो मानो जोंना दायानो जेबो गैया, ओमफ्राय मानि थाखाय खानो हमला हमलि खालामखो, होमबाथ' बिसोरो दाखुफोरसो दां, माबा गामिनिबो नङा दां होननानै गिनाय फैबायनो, माबा मोनसे खालामोबा बुथारना दोनोबा मायोबा बेबायदि साननानै जेबो उत्तर होआखै जाहैदों आरो बियो। ओमफ्राय जुदि सानबाय खानायफोरखौ सिननानै होबा माबा जेबो एक्सन लायोबा मेन्टेलजोंथ' मेन्टेल जाफानो हाया होननानै सिरि थादों, बुजाबाय थादों आरो बियो, जेबो बुङाखै, मानसिफोरखौ हमनो हायाखै आरो बियो। सोर माने दानि जुगावथ' उनाव गुन्दाफोरबो ओंखारो, जेनेबा सोरबा गाज्रिफोरबो ओंखारो, बिनि थाखाय माने बेफोरनि फान्थावस्रिया सिरि थादों आरो। जोंहा नाबा फान्थावस्रियाथ' उन्दै बैसोनि, जेनेबा बुजिस्लाबा, बिसोरथ' जाय भिडिअ भाइरेल खालामग्रा बिसोरनाव दिमागाव जेबो गैया नामा, जेबो रिजोनानो गैया। गाज्रि रिजोन थाबानो देन माबा मोनसे खालामगौमोन, जेबो गाज्रि रिजोनानो गैयालासिनो सासे सिख्लाया भाइरेल खालामजायोबा, बियो सुसाइड जायोबा, माबा मोनसे जायोबा, बिनि रिक्सखौ सोर नोंसोर लाजोबगोन नामा? भिडिअ हगारग्राफोरा नोंसोर लागोन नामा? नोंसिनाव इसिबां मेन्टेलिटि दिमाग गैया नामा? हो, जेनेबा बे सुसाइड जाबाय बायोबा बिनि दिमाग साननो हानाय मानसि नङाबा नोंसोरो समाजखौ दाफोसाब। आरो बे गाज्रि रिजोनाव नुनानै सुसाइड जायोबाथ' जेनेबा जोंबो सानबायमोन, जेबो गाज्रि रिजोन नुवालासिनो भाइरेल ओरैनो भाइरेल खालामजायोबा नोंसोर मा सानदों? भाइरेल खालामजायोबा बियो बेखौथ' जों हमथाना लाखिबाय दे, मोनसे सुसाइड जाफ्राङोबा इसोरो बे सुसाइड जायोबा बिनि रिक्सखौ नामा बिसोर बुग्राफोरा लागोन, भिडिअ भाइरेल खालामग्राफ्रा लागोन नामा? बेखौ जुदि बिसोरो साननो हायाबा समाज फोसाबनाय खामानिखौ दामाव आरो बेफोरबायदिखौ दा हमथा नोंसोरो, बेबायदिसो। बेखौ साननो जाय साननो हाग्रा बेफोरबायदि मानसियासो बेफोरनि एक्सनखौ ला। बिदिनो आं रागा जोंदों आरो बे हौवाखौ बुबाबो हिनजाव मानसिखौ बुनायनि राइट गैयामोन। दा बेसे मान सनमान जाजोबखो दसेयावनो नोंसोरो बेबायदि खालामबाय। जोंनाव नङाबा गामियावनो मिटिं जागौमोन, गामियावनो माबा मोनसे खालामगौमोन, नोंस्रा हगारनायनि जेबो राइट्स गैगोरामोन बेयाव। बेयो आङो बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय आरो भिडिअखौ। सरि, नोंथांमोना आंनाव सोंहरबाय थानांला, आं क्लियारिफिकेसन भिडिअखौनो होना होबाय, गाज्रि दा मोनसै। फान्दावस्रियाबो क्लियारिफिकेसनखौ फुलैनो होगोन आरो बिथाङा बिराद रागा जोंदों। स' दे।